समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों। इउपिपिएल दोलोनि बारग' इएम राकेश ब्रह्म दानि जितु MCLA बिथाङा इउपिपिएलनि जानानै माखासे बाथ्रा फोरमायदों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव जितु इउपिपिएल हानजाया जेननाय बेखौ लानानै राकेश ब्रह्मआ फार्स्ट टाइम माने रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो नोंथांमोना नायलां। औ जोङो बेयो मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों। आं मानियो, आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों बिपिएफजों जोबोद गाज्रियै जेनदों। बिपिएफ दोलोनि जि प्रपागेन्डा, जि नंखाय फोसावनाय, जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होहोनो हादों। बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन, जोंनि जि दोलोआ दा जिहेतु गोसोआ एसे माने दुरबल, बे दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो, बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने 4 व्हीलर माने गारि, बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 तारिखआव। बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जे रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव बिपिएफजों नैबे फैगौ बिधान सभायाव जुजिलायनो, भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आसाबादि। एसे आगोलावसो बुंबायना जे जोंनि जि दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिनि जि गोसो बे एसे जग्लायनानै दङ, बेखौहाय गोरा खालामनांगौ। आरोबाव खनसे फैगौ 2015 सननि बिधान सभा बेवहाय जाहाथे बिपिएफ दोलोजों जोंनि जि भटार्स रायजोफोर दङ आरोबाव जाहाथे भटनि जुजिलायनो हायो, बिनि थाखायनो बे रेलिखौ लानाय जादों। गोजोन्थों। थारैनो बुजिबाय राकेश ब्रह्म सार बिथाङा जितु जेननायनि जितु मेन खारन बा मानि थाखाय जेनखो बिनि माखासे बाथ्राखौ फोरमायबाय। नोंथांमोना नुदों बिटिसि इलेक्सनाव जितु बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जेरैबायदि स्ट्रंलि बादा बादि गेलेदोंमोन, नाथाय इउपिपिएलआ जेननो गोनां जादों। गोबां माखासे बाथ्राफोरखौ राकेश ब्रह्म सार बिथाङानो फोरमायबाय। आं बिनि सायाव नोंथांमोननो फोरमायनो सानाखै। राजनितिकआ दिनै दं गाबोन गैया, दिनै फैगोन गाबोन हाग्रामा जेनगोन, प्रमद बर' सार फैगोन। अराय समनि थाखाय राजनितिकआ नङा। बेखौ लानानै रावबो पलिटिसियान लिडारफोरा बा रावबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा दुगा देरगानानै लानोबो दरखार गैया, नङा होमबा लोगोफोर? राजखान्थिया दिनै दं गाबोन गैया। राजखान्थिनि पावारा दान्दिसेनि 5 बोसोरनि गोहो, 5 बोसोरनि उनाव मा जायो बेखौ माने अराय सम लाइफ टाइमनि थाखाय बियो माने सिर' जिन्दगिनि थाखाय बियो जानो हाया आरो। नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम। गोबां माने कुइसन खालामदोंमोन मानसिफोरा, माने राकेश ब्रह्मआ बहा थांखो इउपिपिएलनिफ्राय माथो जेबो बुंथारला दाना होननानै। दिनै बुंनायखौ नुबाय आरो।